खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय दिनै आं नोंथांमोनाव मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर दिनैनि आपडेटआनो जादों लोगोफोर CM-AAA नि बागै लोगोफोर जाय लाइमोनफोरा CM-AAA आव एप्लाइ खालामदोंमोन दै लोगोफोर बिथांमोना बे CM-AAA नि फैसाखौ माब्ला मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायलांगोन लोगोफोर आरो बे CM-AAA नि बागै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मा बुंखो बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायलांगोन भिडिअनि गेजेरजों दै लोगोफोर दा नोंथांमोना बे CM-AAA नि जि फैसा बे फैसाखौ नोंथांमोना 50% आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन दै लोगोफोर आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोना 50% मोननो हागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना बेंकनिफ्राय 50% नोंथांमोना मोननो हागोन बेनि उनाव नोंथांमोना 50%खौ बेंकनो सुख'फिननो नांगोन दै लोगोफोर नोंथांमोना 50%खौल' जाय बिथांमोना CM-AAA आव एप्लाइ खालामदोंमोन लोगोफोर जाय लाइमोनफोरा बिथांमोना बे 50%खौ बेंकनो सुख'फिननो नांगोन दै लोगोफोर नोंथांमोना बे 50%खौल' गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय जागोन आरो लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय दा बे CM-AAA नि जि फैसा बे फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आरो बे जोंनि BTC बा जोंनि आसामाव जेसेबां लाइमोनफोर दङ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बे CM-AAA खौ माने सोबोबाय थागोन फैसाखौ बेखौ आं नोंथांमोननो फोरमायलांगोन आरो लोगोसे बेनि सायाव आसामनि चिफ मिनिस्टारा मा बुंखो फै जों बेखौ खोनासंनानै लाग्रोनि लोगोफोर मुख्यमन्त्रीৰ আত্মনিৰ্ভৰ অসম আঁচনি এই আঁচনিখনৰ জৰিয়তে ৭৫,০০০ যুৱকক আমি ২ লাখ টকাকৈ আগবঢ়াম এই আঁচনিখন ৭ তাৰিখে আমি কামৰূপ মহানগৰ জিলাত আৰম্ভকাৰীৰ মাজত আমি প্ৰথম কিস্তিৰ ১ লাখ টকা বিতৰণ কৰিম তাৰ পিছত ১২খন আৰু সভা অনুষ্ঠিত হ'ব ডিব্ৰুগড় তিনিচুকীয়া চৰাইদেউ শিৱসাগৰৰ হিতাধিকাৰীসকলক লৈ আমি ডিব্ৰুগড়ত এখন সভা অনুষ্ঠিত কৰিম বিশ্বনাথ শোণিতপুৰ দৰঙৰ হিতাধিকাৰীসকলক লৈ আমি তেজপুৰত এখন সভা অনুষ্ঠিত কৰিম বাক্সা তামুলপুৰ ওদালগুৰি হিতাধিকাৰীসকলক লৈ আমি তামুলপুৰ বা ওদালগুৰিত এখন সভা অনুষ্ঠিত কৰিম মৰিগাঁও নগাঁও হোজাইৰ হিতাধিকাৰীসকলক লৈ আমি এখন নগাঁৱত সভা অনুষ্ঠিত কৰিম এই ধৰণে আমি ১২খন সভা অনুষ্ঠিত কৰি এই পুঁজিসমূহ আমি আমাৰ যুৱকসকলৰ মাজত বিতৰণ কৰি দিম প্ৰায় ৭৫,০০০ যুৱক ইয়াৰ পৰা উপকৃত হ'ব ইয়াৰ পিছত এই প্ৰথম কিস্তিৰ ধন বা এই ৭৫,০০০ যুৱকক পুঁজি বিতৰণৰ কাম ৭ তাৰিখে আৰম্ভ কৰি আমি ১২ বা ১৩ তাৰিখে ফেব্ৰুৱাৰীৰ ভিতৰত আমি সমাপ্ত কৰিম ইয়াৰ সমান্তৰালভাৱে যোৱা বছৰ আমি ২৫,০০০ যুৱকক ১ লাখ টকাকৈ মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম আঁচনিৰ পুঁজি বিতৰণ কৰিছিলোঁ যিসকলে এই পুঁজি সফলভাৱে ৰূপায়ণ কৰিলে আমি তাৰ এটা এছেছমেণ্ট কৰি আছো আৰু যিসকলে সফলভাৱে ৰূপায়ণ কৰিলে তেওঁলোকক আমি দ্বিতীয় কিস্তিৰ ধন আমি ২০ ফেব্ৰুৱাৰীৰ আগতে মুকলি কৰি দিবলৈ যত্ন কৰিম তাৰ এতিয়া এটা সাৰ্ভে চলি আছে